তারিখ নভেম্বর 2021 উজান পাথেরিয়া এডিসি প্লেস ওয়ার্ড নম্বর 1 বুকুক উসারানিতে বর্মা দীর্ঘ প্রায় 1.5-2 বছর মইব ক্যান্সার রোগৈ আক্রান্ত হই নগ থাঙ্গর কালাইজাক বিনি দুঃখ কষ্ট নগৈ বিনি বেমার নগৈ जों ত্রিপুরা মথানি গৈ o এলাকানি ভিলেজ কমিটি নিগৈ जों किसा मिसे बिनि ट्रिटमेंट बिसि बोराय पानिनि फुनु सभा सरिला जे मालाय नि जों तिनि अरा सभा सरिलानि फाइसे आबं रोबर लाखा जों जे पारि लाखि जे शक्ति संग्र लाखा तामनि बागै हिंके सिनि हिंका सिन त्रिपुरा मथा हिंके सभा सरिलानि बयनो खायरकनानि बयनो सबानानि आबो सिनि कायसा जों आबो हागेन मागि खायफेले आगे त्रिपुरा मथा राजनैतिक आत्मप्रकाश खायसिनि सिगांबो जों एनजिअ हिसाबै बहुत बरनो माइरम दाय लकडाउन पिरियड जों बाखा ओंखे कम्बल बागलायखा ओंखे ताबुक जों एदिसे हाबां फाइफोनो हाबांनि हाबां खायनाय फाइफोनो जों मथा हिसाबै मथानि खरसा मेम्बार हिसाबै दफानो हामजानाय हिसाबै दफानि जबानाय हिसाबै जों त्रिपुरा मथाखौ एमनिसो जबानायबा हाय हिनिसो अरसो हामिया थांगर खालायजाक अर अत्र एलाकानि बररक बेलाय हामजांनाय जातिनो दफानो हामजांनाय जातिनो खायरकनाय बररक वानसक लायखा तिनि बुखु बुसारानि दे बर्मा बबाहाय थांगर खालायजाक कैंसर रोगै खालायजाक नग थांगर खालायजाक बनो सोंबाय सुबायमान सुबायमान गांखोनो बरक किसे मिसे खांलाया खालाय बरक बिनि बिथि बोराय खरस बा म खरस बुंनो लायनायाव नै बरक बिनि सभा सरिलायनायनि बागै नै बरक बिनि उसारानि नग फायै जों अर जतन जों अम खालायै बनो सभा सरिलायनाय जों सभा सरिलायखा ओंखे मनो मेसेज ना मोसोङो आङो तिनि मिडिया ताकनि बिसिंथै बा दङ चेनेलनि बिसिंथै जों जे अमाहाय सबालाय मुहाय अमाहायखौ सबालाय जों प्रग्राम खायमाहाय अमनो सारा त्रिपुराव जतन जों सभा खालायनो नांनाय बरक बियालक लाय दंफोर थांगरक लाय दंफोर हाइना सायांफोर बेमारफोर अफोरकेबो बरक आगै फैया बरक बिपद खालायफोर बरक आगै फैया खासा खारो जरा गाहामफोर साग्राफोर सिमिसे बरक माया ममतांलाय फेयाबा संखा जेफोर बियालक लाय दङ आपद बिपद खालाय दङ आफोर